खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ बैथांमोननि थाखाय जायफोरनि नखरनिफ्राय निजेनि फिसाजो बा फिसाला बियादै जायखिजाया सोरबा गोजानाव फरायनो थाहैदों। दिनैनि भिडिअआ बैथांमोननि थाखाय जायफोरा गोजानाव थांनानै बिमा बिफानिफ्राय रां लानानै फरायनो थाहैदों बैथांमोननि थाखाय। नोंथांमोना मिथिनानै आसरित मोनगोन दिनै शनिबार खालि ओरैबायदि मोनसे जाथाय जालांदों जाय जाथायखौ खोनाबा नोंथांमोनाबो गिनानै नोंथांमोननि जि फिसाला फिसाजो गोजानाव थाहैदों बिथांमोननि थाखाय सिन्तायाव गोलैनो गोनां जागोन बे भिडिअखौ नायबाथाय। गतिके भिडिअखौ जोबजासिम नायलां मा जाथाय जालांदों नोंथांमोनाबो मिथिनो मोनगोन। जाथाया ओरैबायदि जायो जे दिल्ली पान्जाब आरो हारियाना बेफोरनिफ्राय थाहैनाय दिल्लीयावनो गंसे कलेजनि सेंग्रा सिख्लाफोर आरो बिथांमोना एग्जाम होखांनायनि उनाव कलेजा बन्द जादोंमोन आरो बन्द जानायनि फलाव गोबां सेंग्रा सिख्लाफोरानो लोगो नांनानै गुबुन गुबुन जायगायाव बेरायनो थांनायनि मोनसे प्लेन खालामो आरो बिदिनो प्लेन खालामो। मोनसे ग्रुप जायो बिसोरो मोनसे गुबुन गुबुन ग्रुप आरो बिनिनो मोनसे ग्रुपआ थाङो उत्तराखन्ड आरो उत्तराखन्डआव थाङो बिथांमोना 7 जन सिख्लाफोर आरो 30 जन सेंग्राफोर बिथांमोना उत्तराखन्डआव थाहैयो आरो बेयाव मोनसे रिजर्टआव भारा लानानै थाहैयो आरो बै रिजर्टआव सानथाम सानब्रै सिगांनिफ्राय माने मोनानि समाव खोब दावराव जाबाय थायो। खोब माने साउन्ड होनानै होम थियेटार दामनानै जोबोद दावराव दावसि मिलिनाय माने गाख्रावनाय बेफोरबायदि आवाज खाथि खालानि सुबुंफोरा खोनानो मोनबाय थायो। नाथाय शनिबार खालि थांनाय शनिबार खालि फुङाव बै खाथिनिनो लकेल मानसि सोरबा थांनानै पुलिस थानायाव खबर हरो जे ओरै थोरै बाथ्रा दिनै सानथाम सानब्रै जाबाय बै रिजर्टआव बिराद मोनानि समाव दावराव जाबाय दङ। गतिके नोंथांमोना खनसे बेयाव थांनानै तदन्त खालामबा मोजां जागोन मा जाबाय दङ बेयाव मा माने सोलिबाय दङ। आरो बिदिनो बिथांमोननि कमप्लेनखौ मोननानै पुलिसफोरा मोनायाव फैयो शनिबार खालि आरो मोनायाव फैनानै बै रिजर्टआव हाबैयो आरो बै रिजर्टआव हाबैबा ओरैबायदि किसुमान माने नुहैयो जाथाय जायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो माने खुलाय फोरमायनो हाया बा नोंथांमोनाबो खोनानो माने मोजां मोननाय नङा। ओरैबायदि बेयाव माने जौ सेरेब आरो माने गान्जा सोबलाय गोबां रोखोमनि बेयाव निसा बिथांमोना लायो आरो लानानै बै सिङाव डेन्स सालायबाय दोङो आरो बांसिननि मोदोमावनो एसे थुख्रासेबो जि गैया। बेयाव लेडिस पुलिस थांदोंमोन आरो लेडिस पुलिसफोरा जेब्ला बै सिख्लाफोरखौ सिगां बहनग्रोयो 7 जनखौ आरो बै 7 जननि अबस्थाया ओरैबायदिमोन जायनि अबस्थाखौ नोंथांमोननो मा बुंनो माने गसंना थानोनो हाया बिथांमोना। बिसोरखौ कुनु मथे बै लेडिस पुलिसफोरा जि जोम गान होनानै पुलिस थानासिम लाना फैयो आरो बै 30 सेंग्राफोरखौबो बै जायगानिफ्राय लाना फैनानै पुलिस थानायाव दोनफैयो। दा पुलिस थानायाव लाबोखांनानै बिथांमोनखौ गासैखौबो नखराव जनायहरो जे ओरै थोरै नोंथांमोननि फिसाजो फिसालाफोरा बेयाव दोनफैयो आरो पुलिस थानायाव जोङो लाबोनानै दोनफैदो बेफोरखौ गासैखौबो डिटेल्सै जनायहरो। दिनै ओरैबायदि दिन सफैदो बिथांमोना न'निफ्राय इमान गोबां रां लाङै बिसोरखौ फरायनो थाखाय दोनहरदोंमोन। नाथाय बिथांमोना मा मावनानै दिनै बिमा बिफाया गामियाव बा नखराव मोखां खोन्थिनो हायै बायदि अबस्था जानानै दं। आरो बेफोरबायदिनो जोंनि बर' हारियावबो गोबां जों नुनो मोनो गोबां जों खोनानो मोनो। बेनि थाखायनो साबधान थानाया मोजां। बेफोरबायदि माने रां बिबानो रां हरनाय बा गोजानाव थाहैबानो खबर खाथि लायागारा जेसां रां बिदि जि मावनो इच्छा बेखौनो मावनो होनाया थिग नङा। नोंथांमोननि फिसाजो फिसालाफोराबो बिदिनो गोजानाव थाहैदोंबा एसे थर लानानै एसे खबर लानानै लाखिनांगौ साबधानै लाखिनांगौ बिथांमोनखौ बुजायनांगौ माबायदि खामानि मावनाङा माबायदि खामानि मावनांगौ बेफोरबायदिखौ उन्दैनिफ्रायनो सोलोंहोबासो जोंनि बर' हारियाबो थिग जागोन। नङाबा बेफोरबायदिनो जोङो बदनामाव गोलैबाय थानांगोन। आरो बिदिनो गोबां बेंगलरफोराव जोङो नुनो मोनो बेंगलर मुम्बाइफोराव थाफैनानै माबायदि
अबस्थायाव माने सोलिबाय दोङो माबोरै जाथायफोर जालांगासिनो दोङो बेफोरखौबो जोङो नुनो मोनबाय थायो गतिके नोंथांमोना साबधानै था आरो बै रिजर्टआव पुलिसफोरा साबा मानसिखौ हमनानै लाङो जेराव बिथांमोनहा कुनु लाइसेन्स गैयामोन जुमाय सेरेब फाननायनि बेयाव खालि टुरिस्टफोरखौ लाखिनो थाखायल' बिथांमोना एलाउ दोंमोन नाथाय बेयाव बिथांमोना मा खालामो गोबां रोखोमनि निसा जुक्त बुस्थुफोरखौ बेयाव दोनो बिथांमोननो होयो आरो बिदिनो गोबां जौ सेरेबफोरखौबो बिथांमोना लाखिनायनि कुनु माबा गैयामोन नाथाय बिथांमोना बेफोरखौबो बेयाव सेल खालामो बिनि थाखायनो बिथांमोनखौ गासैखौबो एरेस्ट खालामनाय जायो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगो मोनगोन बिदिनो मोनसे स्ट'रि लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।